लोगोफोर गिबि-गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोन खनसेबिन बर'आवनो थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो थांनाय समाव जोंहा बावखुंग्रि हाजोआव गावदांखौ माने प्राइभेटफोराव दांनानै माने एसे भाइरेल खालामना होनाय बे मुलि बेफारि नामखौथ' बारा मोजां मिथिया आङो लोगोसे बिनि आं प्रफाइलखौ बोना नायदोंमोन माने आं ओरैबायदि फालतु मानसिफोरखौ माने आङो फल'बो खालामनो बिराद बायो लोगोफोर बिनिखायनो माने आङो एकदम फालतु मानसिफोरखौ फल' खालामखाया माने आं गावदांखौबो सिनायबावोमोन दाखालिसो सोरबा भिडिअ नायनासो आं गावदांखौबो सिनायबावदोंसो गावदांखौबो आङो फल'बो खालायाखै लोगोसे नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जोंहा थांनाय समाव गावदांजों माने मोनसे बावखुंग्रि हाजोआव माने प्राइभेट पार हमलायनाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन जायबायदि माने मुलि बेफारिया लोगोसे दानि आं एसे सार्च खालामना नायदोंमोन माने बड'लेण्ड मुलि बेफारि होननाय मोनसे इनाव प्रफाइल मोनसे दं आरो भिडिअ हगारबो जानो हागौ लोगोसेयै बिथाङा माने सासे उन्दै गथ'खौ माने एसे डाउट खालामनायनि थ्रुयै माने एसे बुजादों आरो लोगोसे दा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो मानो फानग्रा होननांगौ दासो बुस्थुबाय लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ आं बिनि मुंखौ मिथिया आरो लोगोसे बिनि फेसबुकआव मा नाम लिरदों बेखौ मिथिया आं लोगोसे फालतु मानसिफोरखौ माने भिडिअआ फैबाय थायो थेवबो माने आं बारा धियान होफ्लाङाखै लोगोसे बेफोरबायदि माने एसेबां गिदिर फेसबुक बाजार जालायनानै माने सासे सिख्ला गथ'खौ माने डाउट खालामनाय दै भिडिअनि थ्रुयै मिथिनायब्ला माने सासे सिख्ला गथ'खौ माने डाउट खालामदों माने बियो माने फानग्रा होनना मा बुंना लादो जाहैदो बेयाव माने गासै आइजोफोरा बेखौ माने थाम्फै अरनाय बायदि बिराद डेन्जार बारसिनानै सोबानाय बुनायखौ नुनो मोन्दों लोगोसेयै बिनि जाहोना मा बेखौ फंसे बाथ्रा सावरायगोन लोगोसे एसेबांखि फेसबुकआव गिदिर जालायनानै इउटुबाव गिदिर जालायनानै माने खुगायाव एसे मोनसे लागाम थानांगौ लोगोसे हमनानै ला दा बे बुजानाय बिखयथ' गासैबो जेसेबांखि माने भिडिअ हगारना होदों बिनि बिखय डिटेललि मिथिनो मोनाखै लोगोसे जायबायदिनि गामियाव बुलायलायदो बिथांमोना माने डिटेलखौ मिथिगौ जानो हागौ लोगोसे जोङो भिडिअनि थ्रुयै माने सासे आइजोखौ माने बा सासे सिख्लाखौ माने एसेला डाउट थायाब्ला मानो मिथिं जानो हागौ बेफोरबायदि बुंनानै माने बुजानायखौ नुनो मोनदों आरो लोगोफोर माने फिसौ फिला माने डाउट थायाब्ला बोरै मिथिं जानो हागौ ओरैबायदि बाथ्रा बुंनायाव मानियो बुजादों आरो लोगोसे माने आइजोफोरनि खुगायाव माने फानग्रा होननानै माने आंनि फिसाजोखौ बा फानग्रा होननानै माने बुंनायनि थाखाय माने सोरबांथि सोरबाथा बुंनायफोरखौ नुनो मोन्दों लोगोसे बेबो माने बैसागो बोथोराव बा गावसोरनि न' ना सोरनिबा न' मिथिया खिन्थु एकदम खेबग्रायाबो ओरैबायदि डेन्जार खेबखादों माने बुग्रायाबो ओरैबायदि बुखादों आरो लोगोफोर माने बेफोरबायदि माने एसे लागाम थानांगौ नटिफिकेसन होनांगौ अडियेन्सफोरखौ मोजां फोरमायनांगौ बा नोंनि गोसोआव एसे माने डाउट फिलफोर दङब्ला बा डाउटफोर जादोंब्ला बेफोरबायदिखौ माने दायरेक्ट आनलिगेलि माने सोरबा सासे गथ'खौ बा सोरबा सासे सिख्लाखौ माने डाइरेक्ट डाउट खालामनानै माने बुजाहोनाय बा मिथिहोनाय बा मिथिजाहोनाय बेफोरबायदि माने खालामनो नाङा लोगोसे एसे माने बुंनोसो नांगौ नोंसोर माने उन्दै गथ'फोरखौ बुजायनांगौ लोगोसे उन्दै गथ'फोरखौ माने मटिभेट होनांगौ बोरै फरायनांगौ बोरै फरायनाङा लोगोसे बेफोरबायदि माने बुजायनो नाजानांगौ नोंसोर इसेबां गिदिर फेसबुकफोर जानानै नोंसोरनि भिडिअफोरा भाइरेल जायो नोंसोरनि भिडिअफोरखौ गासिबो नायो नोंथांमोना मा खालायो ससियेल मिडियाआव फैनानै माने गाज्रि सोरनिबा प्राइभेटफोर दांनाय बा सोरखौबा माने बुनाय सोरखौबा माने रायखुमानाय सोरखौबा नासयनाय आरो बिबयसखौ बिराद बाथ्रा बुंदों दाखालि बेफोरबायदि नङाना बेफोरबायदि खालायोब्लाथ' बोरै जानो गावबा गावनो जायबायदि मानसिया दुखिया जायबायदि मानसिया अनलाइननि थ्रुयै थाइसे थाइनै फैसा खामायनानै जानो नागिरो बेखौ माने मेगन सायोब्ला बोरै जानो नोंथाङाबो दुखिया जानांगौ आंबो दुखिया बे इउटुबनि बा फेसबुकनि जिखौनो थाइसे थाइनै डलारजोंनो जों माने सालायनो हायो बा बेफोरबायदि माने जों सालायजोबनो हाया लोगोसे जिन्दगि बेफोरो जालांनो हाया बेखौथ' गासैबो मिथिगौ नोंथाङा माने एसे फेसबुकआव गिदिर जालायनानै एसे बुजिनो नाजानांगौ आरो ना सासे आइजोखौ बा सासे सिख्ला गथ'खौ माने एसे डाउट दङब्ला माने मिथिं जायो बा फानग्रा होनना बुंनायनि थाखाय बिथाङा माने साजाखौ मोननाय जादों आरो लोगोसे सोरबाफोर मोजाङै मिथियोब्ला भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोसे सोरबाबो मोजाङै मिथियोब्ला बिथांखौ माने मानि थाखाय बुदों आरो मानो साजा होदों बेखौ नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन लोगोसे आं बारा मोजां मिथिया जिखुनु मिथियो भिडिअनि थ्रुयै आं भिडिअखौ आं बानायनानै हगारना होबाय एक्जेक्टलि लोगोसे आंनि बुंनायफ्रा सोरनिबासो माने गोरोन्थि बुंफ्लांदों माने निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरो नोंथांमोना सोरबा गोदान फैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब खालामखादाबो जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों